जाबाय दं लांदे बाय बाय क'क्राझारि गोजौनिफ्राय ओंखारबाय दायो आरो सोरबाफोर नुवाखैबा बे भिडिअखौ नेक्स्टआव नायै माने गाहायाव दं बिनि ओमफ्राय दा जों दुधनायाव थांगोन माने हर जासिगोन दायो 5टा बाजि जाबाय माने दुर्गा फुजा बेयावबो जानानै दं बिराद गिदिर गिदिर जाखायो आरो दुधनायावबो बिराद फालो मानसि थाङो बिदिबा नायलांबाय था लोगोफोर हरनि भिउ बेयाव आलो किसिमखौ जागोन दा बिदिबा थ' नायलांबाय थादो चलो ना मा होनो सफैमारबाय जों दुधनायाव दायो ओमफ्राय नै एसे खोमसि जाबायानो ओमफ्राय नै जोंहा दुधनयनि आदा निर्भयखौ लोगो मोनफैबाय बिथांनि नामा निर्भय आरोना दुधनय मेन टाउनाव मोनबेसेसो माने दुर्गा मन्दिर दं आरो मा मोनसेया मोजांसिन आरोना साबसिन मोजाङाथ' जाबाय जन मन्दिराव बेयाव कलेजरसिन बेनिफ्राय जाबाय बेयाव मोनसे मोनथाम माने 7टासो दङ आरोना माने सबसे जन मन्दिरा मोजां सबसे बेस्ट माने गेदेर आरो बे जन मन्दिराव आरो उदां मोनसे मोननै जाबोदों बेफोरबो आं एसेबां मिथिया बाखि 6टाखौल' मिथियो आरोना होमब्ला नायलांबाय था लोगोफोर नोंसोरो लोगोफोर आरो जों दाखालि इउटुबाव मिटाप जानाया नब ब्लग्स ना निपुन भाई आरो नब ब्लग्स दाखालि मिटापाव लोगो मोनदोंमोन जोङो दुर्गा फुजा आपि दुर्गा फुजा नब ब्लग्स आरो निपुन भाई जों एखेलगे जन मन्दिराव थांग्रोनोसै ओमफ्राय नायनोसै आरोना माबा लोगोफोर नुवाखै पुरा भिर बाबा दाहोनखा दुधनायावबो पुरा भिउ लोगोफोर हरनि नायनांला लोगोफोर स्रां माबादि नुयो दुधनाय टाउन दगे माइकी जय दुर्गा फुजा माइकी जय लोगोफोर जों मेन माने पुलिस पइन्टआव सफैबाय दायो जों जन मन्दिराव थांनांगौ इका आगसिखौ आरोना दा आगसिखौ थांसै जोङो दायो नायलांबाय थादों ना मा होनो सोर जन मन्दिरसिम थांगासिनो दं जन मन्दिर लामाखौ हाबबोगासिनो आरोना नायलांबाय थादों लोगोफोर नजारा देखो आं दा जन मन्दिरनिफ्राय सफैबाय मन्दिरा नायलांला लोगोफोर माबादों नुदों साजानायखौ नायदों होनब्ला आं देखायनोसै दायो आरो नै जोङो सारियालि सफैफिनबाय माने दुधनाय सारियालि मेन दुधनाय सारियालि ओमफ्राय दा जोङो थांगोन माने नै बिजा दामरा रडखौ आरोना दा नै थांसै जोङो दामरा रडखौ बिराद लोगोफोर जों दामरा रडखौ फैबाय आरोना बेयावबो मोनसे मन्दिर दं दुर्गा मन्दिर बेखौ आं देखायनोसै नायदो बिदिबा लोगोफोर लोगोफोर नायदो नै दा जों हाबनोसै औवानि गेट आरोना बरिया साजायनानै ओंखारदों आरोना गुवाहाटी रोडनि आगदाथिं हाबबोनाय मन्दिराव हाबफैबाय आरोना नायदो बिदिबा साजायनायखौ नुनो मोनो लोगोफोर साजायदों आरोना सबखिना माने मन्दिर नायदोंना सब मन्दिरखौ नायबायना बिराद माने मोजां नाङो आरोना दा नै बे साजायनायाव हाबैसै जोङो नै गेटखौ नायना लोगोफोर हाबलांगासिनो दं बरिया साजायखादों आरोना हिन्जावफोराबो बिराद नायनानै दं देलायनायजों ओमफ्राय बरा सुन्दर नुयो देलायनायफोर फट' साफायगासिनो दं बेयाव नै गुवाहाटी रड जाहैदों आरोना नै गारिया सौसिगोमोन बिरादनो ओमफ्राय नै बिजा जोंनि गवालपारा रड ओमफ्राय नै मेन टाउनाव सासे इउटुबार लोगो मोनदों जों बेनि इउटुबार दाखालि मिट माने जानायाव इउटुबार बेयाव लोगो मोननाय आरो कनिका आर ब्लग Putera ahi kena kena kolak se. बहुत धुनिया लगी माने दिनो दिमान मानु को ना रातिपुवा आही किसिनो इटार मानु दिमान रास्ता
মানে অলপ দেৰি হৈছে না দেৰি হৈছে মানে ঘৰৰ ফেমিলি আহিছে তো এইকাৰণে দেৰি হৈছে ওলাওঁতে ভাত চাত খাই আছে নেকি মই আৰু ভাবিছোঁ ভাত চাত খাই আছে নেকি ইয়াৰ কাৰণে দেৰি হৈ গৈছে ফেমিলি পিন্ধি আছে এতিয়া আমিও যাওঁ বিদায় নিম এতিয়া অলপ ঘূৰক दा जों थांनोसै लोगोफोर दुनायनिफ्राय बिदाय लानोसै आरोना दा नै लोगोफोरखौबो आरोना आंनि फन बाइकखौबो बिदाय लानाय जासिगोन आंहा न'बो ब्लगखौबो बिदाय लानाय जासिगोन थांसिगोन आरो नै जा बायदेव दं बायदेव आपनार नाम কি অলপ কৈ দিয়ক কণিকা আৰু লগৰ কিবা হয় নেকি নিজৰে বাইদেউ হয় মানে কণিকা আৰু গ্ৰুপ মানে আর ব্লকনি একবার গাঁৱनि বিবসो जायोनो ओमफ्राय आं जायखिजाया बेखौ बिदाय लानोसै कनिका आर ग्रुप या फ्रेन्ड्स जां दै बाय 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 आरो नै जा फेमिलि दं मा होय कनिका आर ग्रुपनि माबा आर ब्लकनि माबा आइ जाहैबाय बियो दा जों थांसै आरो दुब्लिनि जोब गासैबो दा सिगां बाय बाय खालामसै आरो ना बाय बाय